हेलो फ्रेंड्स आंनि लाइसि बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावहरनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आंनि फिसाला गिदिरखौ आंनि बाबा गिदिरखौ आङो फुथुनो नागिरदों। बेवहाय नोंथांमोना नायलांदो बोरै फुथुयो आरो अखा बारा हायाखै देग्लाय आरो सान्दुङा जोबोद गोसा जादों, ओंखायनो गरमाबो बांद्राय जादों। बेनिखायनो जोङो पाक्कायावनो एबा गाहायावनो जोङो पाटि बनानै जों बिमा फिसाला उन्दुदों एबा आं फिसालाखौ फुथुनानै लानो। बे रुमावहाय फेनबो गैया, बेनिखायनो जों गिसिब सिबि सिबि आं बाबाखौ माबोरै फुथुयो नोंथांमोना आंखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगो नोंथांमोन। बाबाखौ फुथुनो थाखाय गानखौनो एसे मेथाइखौ दोंसे खनलांनोसै लासै लासै जाहाथे गोदो गोदो उन्दुलाङो जोंहानि फिसालाया। अ जिउनि सना अ जिउनि सना अ जिउनि सना बोरै एंगारनो बोरै नेवसिनो सना नोंखौ आं सना नोंखौ आं गोरबोआव लायाब्ला नेवसिदों खौदायानिनो सुजुनाय गैया बिखायाव आंहा नोंखौ बागायनाय गोरबोआव लायाब्ला नेवसिदों खौदायानिनो सुजुनाय गैया बिखायाव आंहा नोंखौ बागायनाय अ जिउनि सना अ जिउनि सना अ जिउनि सना बोरै एंगारनो बोरै नेवसिनो सना नोंखौ आं सना नोंखौ लोगो नोंथांमोन, आंनि हांसो गारमाब्लाबो खनसाबबायो नङा होनब्ला गथ'खौ फुथुनो थाखाय माब्रै माने गथ' फुथुनायाव एसेब्लाबो माने मिलौदो देंखो रोजाबोब्ला गथ'आ गोदो गोदो उन्दुलाङो। नै आंना बाबा सनाया गोदो गोदो उन्दुथारबाय। गरमबाथाय थाब थाबनो सिरि मोनो, बेनिखायनो आङो गिसिबखौ सिबि सिबि होनांगौ जायो दसे सम। जेब्ला उन्दुलांहाबो अब्लानिया थाबनो सिरि मोना। दायो एसे उन्दुलांबाय, दायो उथिनोसै आङो। लोगो नोंथांमोन, जोंहानि बाबा गिदिरखौ दायो आं फुथुखांबाय। दायो आङो जोंहा फिस्ला उन्दैखौहाय फुथुना लानो थाखाय आङो बिसिनाखौ बनानै लाग्रोबाय। नायदो बेवहाय दायो आं दुइसिन फिसालाखौहाय एबा आंनि फिसाला उन्दैखौ बेवहाय फुथुगोन। दायो आं बिसिनाखौ बनानै लाखाबाय। दायो आं आंनि दुइसिन फिसालाखौ जोंहा आइया बामनानै लागासिनो दङ। आं दायो फिसालाखौ लानानै फैनोसै। लोगोफोर, बिबारा एसेबां समायना बारफबनानै दङ, नायदो। नोंथांमोन, आं बाबाखौ फुथुनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअ देखायनो लादों। बे भिडिअ जाबाय देग्लायथ' सान्दुङा बहुत गोसा, माने गरमा बांद्राय, अखाबो एसे खम जादोंमोन आरो खोथियाफोरखौबो दुब्लियावहाय फोनो हायाखैमोन। बेनिखायनो जोंहानि बाबाया, जोंहानि आफाया खोथियाखौ फोनो थाखाय मा खालामदों, न'नि सिस्लायावनो खोथियाखौ फोदों। नायदो नोंथांमोना, खोथियाया दायोसो एसे एसे रज'हांदों। नायदो लोगोफोर, बे न'नि सिस्लासोमोन, बेयावनो जावग्रुनानै आफाया बेवहायनो खोथियाखौ फोबाय। नै नायदो लोगोफोर, दासो एसे फेंखा अरहांदो, रज'हांदो। नै लोगो नोंथांमोना नुबायना खोथियाखौ जोंहानि आफाया सिस्लायावनो फोनायखौहाय माब्रै जायो नोंथांमोनखौ भिडिअ देखायनाय जागोन, दिन्थिगोन नोंथांमोनखौ। मोनसे भिडिअ लाबोबावगोन आं बेनि खोथिया माब्रै जायो जोंहानि सिस्लायाव फोनाय खोथिया। थिग दङ, बिदिब्ला आं बाबाखौ लायनोसै, जोंहानि फिसाला उन्दैखौ। लोगो नोंथांमोन, दहाय बांद्राय गरम खालामनाया दायो अखा ज्राव ज्राव हाबाय लोगोमोन।
दुंलायबाय नै अखाया गाबाय सान्दुं गोसा जाबाय नै दाना जोबोद समायना दायो बिबारफोराबो मोजां दै मोनबाय नै दसेबा अखा हायो दसेबा सान्दुं दुङो बोथोरा बेबायदिनोसै देग्लायनि बोथोरा थेवब्लाबो गरमा बांद्राय खालामदो देग्लाय अखाया एसे खम सना मानसि सना नै गाबां गाबां जादों सनाया आबैजों दोङो नाबा सना मानसि आबैदो थाला ना बाबा आबैदो थानो सना मानसि फाय दहायनो बाबा उन्दैखौ फुथुनो नागिरना आंना दासो फुथुनो थांनो नागिरदों मानो होनोब्ला अखाबो हाना होबाय स्राव स्रावनो दासो गारदों अखाया आरो सान्दुं दुंलायबाय दायो बाबा सना मानसि बापरे एक्सारसाइज खालामदो 1 2 3 4 दोनो मोनसे hey baba see you disan cica le hey ci लोगो नोंथांमोना आं दिनै नोंथांमोननो जोंहा आइखौहाय दिन्थिनो लादों जोंहा आइखौहाय नोंथांमोननो सिनाखि होनो सानदों दे खुलुमबाय आंनि बिमा नोंथांमोना आं फिसाजोनि चेनेलखौ लाइक शेयार खालामनानै होदो जोंहा आइया मिनिनानै मेगन मोदैयाव ओंखारलांबाय दायो गिदिर फिस्लाखौ फुथुखांनायनि उनाव दायो उन्दैखौ लाफैबाय दायो उन्दुलाङा बाबा उन्दुनो ओंखाराखै आदाया उन्दुबाय दे बिदिनो सासेखौ फुथुखांनायनि उनाव आरो सासेखौ लाफैनांगौ जायो बिब्दि आहा बाबा गिदिराबो एसेबां देराखै नालाय बुजिनाय जायाखै बेयो 3 years 8 months जादों बाबा गिदिरा आरो दायो उन्दैया 2 months जादों बाबा दहाय अखा हादोंमोन गिबियाव सान्दुं दुंदोंमोन आरो अखा हाबाय दसेनो आरो अखाया दायो गाना सान्दुं गोसा जाबाय गोलोमलायबाय नै आङो दायो आंना गथ'फ्रा सानैबो उन्दुलांबाय नै फिसायाबो उन्दुलांबाय दायो आंबो बिसोरनि गेजेरावनो उन्दुनानै थानोसै फिसा सानैनि गेजेरावहाय मानो होनोब्ला नायदो आरो बिथिंजाय फिसाला गिदिर फिसाला सानैनि गेजेरावनो उन्दुनानै थानोसै बिदिनो आङो सानफ्रोमबो फिसाला सानैनि गेजेरावनो उन्दुखायो मानो होनोब्ला जोंहा फिसाला गिदिरा उन्दुलांसनब्ला माने आथिंखौ बिथि हरो नालाय आरो नै उन्दै सासेनावबो जोलाफ्लाङो आथिंखौ हरफ्लाङो बेनिखायनो आङो गेजेरावनो उन्दुनांगौ जायो सानैनि गेजेराव आरो गरमब्लाथाय नै गिसिबखौबो लाखायो सानैखौबो गिसिब सिबि आङो फुथुयो बिब्दिनो नै बिब्दिनो बिथिं नायलाय आरो बिथिं नायलाय बिब्दिनो उन्दुनांगौ जायो हरावबो सिरि मोनोब्ला सासेखौ नायलाय बिथिं नायलाय खालामनांगौ जायो गोबां अननो ओंखारो गासै बिमा माहारियानो गावनि फिसाखौहा अना लाफानो बोरै थानो हानो गोबां अनखायो नङा होनब्ला गोबां अनसुलि जाखायो बिमा माहारिया आरो बिब्दिनो फिन खेबसे लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअजों बिदिब्ला लाभ इउ अल बाय बाय